खनिन्द्र बसुमतारी फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरि हारिनि मानि गोबां सिन्था खालामग्रा साननो हनो गोरों बिथाङा हाग्रामा महिलारी सारनि केस NIA केसनो माबा माबि केसनो बायदि रोखोम बुरखांदों नङा होमबा खोनासंनानै लानि बिनि सायावनो खनिन्द्र बिथांनि सायाव कास्टम बसुमतारिया मा बुंदों नङा होमबा कास्टम बसुमतारियाबो जेन्ना थाग्रा जिनिस नङा बेबो जिनिसा एसे गोगोमानो मानसिया गमजोरजोर थाग्राना एसे गोगोमानो एसे गोगोम एरखांदों बेबो फरायसा आफादाबोलाय मानोलाय मानिलाय बिदि फिसा फिसा एवारनेस फिसा फिसायावलाय गुबुन गुबुन राजखान्थिफोरनि खोथाखौलाय बिदि लाबोनांगौ दरखार दङब्रा तो जाय हक जिखियानो जाया मानो खोथाफोराथ' आरो फरायसा आफादखौ बुङोब्ला दानो होसोगोनसोलै बुनो बहाबा अफिसाव सोनानै मानजिनायावसो दङ बिसोरो खोनानो मोनोना मानजि जाफेरनो मोनाखै अबसे सोरखौबाथ' थांनाय बाराव होथारदों गारिजों बेंनानै बेफोरबायदि जाय हक फरायसा आफादखौ बुंनो हामा बुंफ्लांबाय खोनासंना लानि बिथांखौ कास्टम बसुमतारिया मा फोरमायदों बुंजाखागोन मानोथो बुंजाया जानो आरो जाय खेबग्रा बिसोरबोथ' आयु अनलि फरायसा आफादखौ जि सापर्ट खालामगोन बा मोजां मोनो फरायसा आफादखौ मोजां मोनो खिन्थु बे मानसिखौ गाज्रि मोननानैनो बे भिडिअ खेबथारदों जानांगौ हाग्रामाखौबो जि मोजां मोनो फरायसा स्टुडेन्टफोरा थाल गैया बियो माबा बुंनांगौ माबा मोनसे बुंब्रना लाना जाल्लायानो जाबाय दा गोबाङावनो खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं नायनि एसे दिनैनि तारिखाव मोनसे खोथाखौ रोखा जा बे खोथाखौ जोंनोबो फोरमायदों हाग्रामा महिलारिया CBI नि केस आरो NIA नि केस बेनि थाखाय खुनु प्रत्येक बेखौ दिल्लीयाबो दिसपुराबो बेखौ सिटनि पजिशनाव बेखौ जिरायहोआ दिनैनि तारिखाव गाव देरहायोब्लाबो बियो साधारन MCLA जानानैबो थानांगोन आरो दिनैनि तारिखाव खुनु प्रत्येक बिटिबा सरकाराव फैफिननायनि बाथ्रायानो गैया नायजोबबानो जाबाय आरो देरहानायनि बाथ्रायाथ' बेवबोथ' एफा गोरलै नङा होनबा बेवबोथ' एफा गोरलै नङा बे नोङो 5 बोसोराव काउन्सिलाव खनसेबो थाङासै बियो एटेन्डबो जायासै बियो पाब्लिकनि जायनाखि भट बेखौनो बियो इम्पर्टेन्स होआसै नंगौना नङा जे बे बाथ्राखौ आं गोबाव बाथ्रा बेबायदि बुंनो सानासै जोंनि एक्सुअलि बिबानगिरिफ्रा एसे सिनसियार जा दिनै दुनियाव जे फोसावजादों निउसफोर बेफोरखौहाय जोङो माने एसे मोजाङै स्ट्रंलि अबजार्भ खालाम एसे बिसार खालाम कनफिउजन थानायफोरखौ जोंनाव सों बबेबा निउसआ बिसास खालामजायो आरो बबेबा निउसआ बिसास खालामजाया बे बाथ्राफोरखौ आरो मोनसे खोथाखौ आं दिनै खावलायलांगोन दिनै जों एबसु मावनानै नोंथांमोननि जिउनि केरियार दानाय बे माब्लाबाबो धंस जानाय नङा आङो खावलायगोन फरायग्रा जोंनि फरायसाफ्रा एबसु मावनानैबो फरायबाय था एबसु मावनानैनो नोङो साख्रिबो नागिरनो हायो जों बादा होआखै एबसु मावनानै नोङो न'नि आबादावबो नोङो हेफाजाब खालामनो हायो जों बादा होआखै एबसु मावनानै नोङो दखानदार जानो हायो जों बादा होआखै जों बादा होदों नामा जों बादा होआखै खालिबो एबसु मावनाया संगठननि मोनसे डिसिप्लिन ससियेलि नाजावजानाय माखासे खामानिफोरखौ मावोबासो नाजावजागोन ससियेलि नाजावजायै माखासे एन्टि ससियेल खामानिफोर जे खामानिफोरा नोंनि इमेजखौ नष्ट खालामो जे आखुफोरा नोंनि इमेजखौ नष्ट खालामो बैफोरबायदि खामानिफोरखौ जोङो खालामनो नाङा बैफोरबायदि बेसादफोरखौ जों जानो नाङा बैफोरबायदि खामानिफोराव जों इनभल्भ जानो नाङा नंगौना नङा दे नङाब्ला जोंनि गेजेराव फोथायनाया रायजो राजानि गोमालाङोब्ला बेवहायसो एबसुआ दुर्बल जागोन दिनै एबसुआ मानो गोख्रों एबसुनि जेनाखि इमेज बियो गोथार आरो एबसुनि जेनाखि मावनो लानाय सिङाव आलदा सायाव आलदा बेबायदि बाथ्रा गैया जोङो फंबाय बिनानावमोनखौबो मिसगाइड खालामनायनि बाथ्रा गैया जेखौ थांखि लादों जोंनि इउनिटनोबो लोगो फोरमायदों दाखालिनो अखानायैनो नङा होनबा जों 26आव जोङो तामुलपुराव रायलायबाय 27 तारिखआवनो जोङो हाखु दाखुयै गसाइगावनिफ्राय लानानै बिश्वनाथसिमनि इउनिटफोरनो जोंनि बे थांखिफोरखौ जोङो खिन्थादों नैबेखौ जोङो थांखिखौ लानो गोनां जाबाय नैबे खारननि थाखाय जोंथ' लाखुमायाखैना सोरबाया होननाय बायदि नङा इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल
बेफोरो जाहैबाय बदनाम खालामना बुंनाय बाथ्राफोर बेखौ बिसास खालामनानै लाब गैया आरो जोंनि फंबाय बिनानावमोनाबो गामियाव बे बाथ्राफोरखौ बुंनांगोन आरो बिथांमोना बुङो सरकारखौ बिसोरनो सालायो होननानै बुङो स्किमखौ एबसु अफिसावनो रानो होननानै बुङो आं सोंदोंसै बेवहाय 7टा इउनिट दङ स्किमफोरखौ एबसु इउनिट अफिसावनो रानोब्ला बिसोर राननो मोनफेरबाय सोर सोरनो PMY न' राननो मोनखो बिसोर सोर सोरनो जब कार्ड होनो मोनखो बिसोर सोर सोरनो बक्स कालभार्ट होनो मोनखो सोर सोरनो माने लामा दालां स्किम होनो मोनफेरबाय आनसलिकआ मोनफेरबाय बेसाराफोर दाखालिसिम बे न'आ थिङा माने गब्लंजोबनायमोन जोङो बुंदों नाजादों ओरै हाग्रामायाव बैहाय हाथाय फुनानै मर्निं वाक खालामबानो न' बोरायखौ नुबोबाय थायो बेसाराफोर बिराद खस्थ' खालामनानै खामानि मावबाय थादों दस्राखौ हायो हाया खोथा गैया बे आनसलिकआ फोसाबजाग्रोनांगौ होननानै जोंनि आफादगिरि बिथाङा धुमखि हरनायनि उनाव खारबोनानै बिथांमोना बेखौ दाखालि बानायना होनो गोनां जादों गुबुन आनसलिकफ्राबो जिहक फाहाम जानानै दंजोबो इउनिटफोराबो जिहक फाहाम जानानै दंजोबो दाखालि जोङो जेबो मोनथाराखै बिथांमोनाबो खस्थ' खालामदोंमोन जातिनि थाखाय नंगौ देशनि थाखाय खामानि मावदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा जे लाइमोनफोरनो रं मेसेज होदों बे थारैनो लाजिथाव बाथ्रा जाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद होनो बिथांमोनहा जेरैबायदि BPFनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारी सार जाय बिथाङा बर' रावखौ 8 सिडिउलाव सोदों जाय बिथाङा जोंनो 6 सिडिउल BTC होफैदों जाय बिथाङा बयनिफ्राय बांसिन कन्ट्रिबिउसन होबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि सायाव जेरैबायदि नंखाय एलिगेशन जोंनि BTCनि लाइमोनफोरनो होदों बे थारैनो दुखुनांथाव आरो मुगैथाव जों बुङो आरो गुबुनफ्रा बुंबाय थायो जे एबसुआनो UPPLआनो एबसु आरो बे खोथाया दिनै प्रमान जाबाय एबसुआनो UPPLआनो एबसु UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनि स्पकपार्सन जानानै बिथांमोनहा खोथा बुङो आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांमोनाव सोंनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय हारिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन जुदि हारिया देरसिनब्ला 6 सिडिउलखौ बासायनांगौब्ला नोंथांमोनहा हारिनि जानानै खोथा बुंनांगौमोन नाथाय नोंथांमोनहा दिनै हारिनि जानानै खोथा बुङाखै नोंथांमोनहा दिनै प्रमद बर'खौ बासायनाय प्रमद बर'खौ सिफ खालामफिननाय प्रमद बर'खौ जेरैखि जाया उद्धार खालामनाय बेयावसो दङ जाथिया थैलांथों बा जाथिया मा जाया बिनि सायाव दिनै नोंथांमोनहा सानाखै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीया जेरै उन्दै लाइमोनफोरनो रं मेसेज आरो नंखाय मेसेज होदों मानव गेदेर हाग्रामा महिलारीनि सायाव बे जोबोद दुखुनांथाव आरो बे लाजिथाव दिनै आङो BTCनि लाइमोनफोरनो बेखौनो मेसेज होनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा प्रमद बर'आ सिफ जायोब्ला बिथांमोनहा स्किम मोनो बिथांमोनहा थाखा फैसा खामायनो हायो नाथाय दिनै लाइमोनफोरा BTCनि लाइमोनफोरा साख्रि मोनाखै BTCनि लाइमोनफोरा एग्जाम पास जायोब्लाबो प्रमद बर' गभर्नमेन्टआ फैसा बिदों जाय फैसा होनो हायाखै साख्रि मोनाखै दिनै प्रमद बर'नि सरकार समाव रन्जित बसुमतारी फेरेंगिया गावनि फिसाजोनो साख्रि होदों दिनै लेखा गोरों लाइमोनफोरा साख्रि मोनाखै लेखा गोरों लाइमोनफोरनि जानानै जों इउथ BPFआ बुंदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बुङाखै दा ओंखायनो UPPLनाव आरो एबसुनाव सेंग्रा सिख्लाखौ लानानै जेबो एजेन्डा गैया बिथांमोना प्रमद बर'आ सिफ जानांगौ आरो थाखा खामायनांगौ बेयावल' बिथांमोननि एजेन्डा
ओंखायनो आं साफ्रोमबो बिटिसिनि लाइमोनफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा ससियेल एवारनेस आरो एडुकेशन एवारनेस नाम लाफ्लानानै जेरैबादि राजखान्थि मिटिं खालामबाय थायो बेनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो बिटिसिनि लाइमोनफोरनो 100 कोटी फान्ड लाबोनो नागिरदों आरो जोङो बिटिसिनि लाइमोनफोरनि जेन्युइन जे एजेन्डा दं बेनि सायाव जोङो खोथा बुङो आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया रं मेसेज होनाय आरो सेंग्रा सिख्लानि सायाव जेरैबादि फल्स मेसेज होनाय बे जोंनि थाखाय लाजिथाव आरो दुखुनांथाव आरो बिथांमोनहा जे इउ पिपिएलनि जानाय खामानि मावो आरो बिथांमोनहा जे एबसुआनो इउ पिपिएलानो एबसु बेनो दिनै खनेन्द्र बसुमतारिनि बाथ्रानिफ्राय फोरमान जाबाय